फेब्रुवारि बड'लेण्ड डे 24थि बड'लेण्ड डे आरो बड'लेण्ड डे सेलेब्रेसन खालामनाय समाव बोसोरफ्रामबो जोङो सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तियाव बिबार बावो श्रद्धांजलि खालामो आरो बिनि उनाव जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव 1987 निफ्राय 2003 सिम जेसेबां मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो बिबार बावो आरोबाव बिनि उनाव जोंहा आरोबाव मोनसे गोदान प्रग्राम दंदेरो बिनि उनाव जोंहा BPF अफिसनि खुन्थिया गायसननाय हाबाफारि जागोन बेनि उनाव मेइन पेन्डेलाव इलेक्शननि समायाव जोङो रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन फास्टा गेरेन्टिनि खोथा होदोंमोन बे फास्टा गेरेन्टिनि माने सेरेमनियेल जितु डिस्ट्रिबिउसन बियो आरम्भ जागोन दिनैनिफ्राय गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार साब डिभिजन हेडक्वार्टाराव 10टा गासै 10टा जायगायाव बेखौ जोङो दिनै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय दिनै क'क्राझार हेडक्वार्टार BTC हेडक्वार्टाराव जाय हाबाफारिखौ लानानै जोङो दा खामानि मावगासिनो दङ बे एखे हाबाफारिफोरखौ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टारावफ्रावबो जागासिनो दं मावफुंगासिनो दं दा जोङो दिनै बेजों लोगोसे सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसनजों लोगोसे बागुरुम्बा 10,000 जन बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौबो जिहेतु बे मोसानायनि गेजेरजों बे बागुरुम्बा मोसानायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि कालचार ट्रेडिसन गासैखौबो जोङो बुहुमनि मानसिफोरनो दिन्थिफुंनो हादों बेनि थाखायनो जोङो बै मोसाखावरिफोरखौ दिनै सेरेमनियेल माने आर'नाइजों जों बिथांमोनखौ सनमान होनो नागिरदों बेखिनि सार लोगोसे दिनै गोथार BTCनि गोरोबथा सान बे बुब्लियाव BTCनि रायजोफोरनि थाखाय माबाफोर गोजोनथाव रादाब जोङो माने गोजोनथाव रादाब माने जेनेबा जोंहा बेनो BTCआव थानाय गासिबो रायजो राजाफोरनि थाखाय बेनो गोजोनथाव खौरां जे जोङो माने थांनाय BTC इलेक्शनाव जिखिनि रायजोफोरनो गोबां खोथा होनानै फैदोंमोन बेखौ जोङो दिनैनिफ्राय मावफुंनो थाखाय आखायाव लाजेनबाय बेनो देरसिन BTCनि रायजो राजाफोरनि मोनसे गोजोनथाव खौरां जागायजेनबाय बा जागायजेनसिगोन दिनैनिफ्राय हा फाट्टा होनाय होन सेंग्रा सिख्लाफोर बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो अनसुंथाइ होनाय होन गरिब दुखियाफोरनो अनसुंथाइ होनाय होन बा बेनि उनाव सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खोथा होदों बिनि उनाव जोङो सेनियर सिटिजेनफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों बिनि उनाव जोङो बे हेन्डिकेप मानसिफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन बेनो आंनि थाखाय बा BTC रायजोनि थाखाय गोजोनथाव खौरां सार दिनै गिबि मन्थ्रिया बाहागो लागोन गिबि मन्थ्रिया दिनै जोंनि 24 बड'लेण्ड डे अबजारभेसनाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि हिसाबै निस्सय बिथाङा फैयोबा माबा मोनसे जोंनो BTCनि रायजो राजाफोरनो माबा मोनसे गिफ्ट होलांगोन होननानै आंहा आसा आरो मिजिं दं मेट्रिक परिखाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोननिफ्राय हायार सेकेन्डारि परिखा जागायगोन दा आङो BTCनि गासैबो जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक परिखा एग्जाम होनो थांगासिनो दं बिथांमोननि जिथु साननाय बा लुबैनाय बियो जिबनाव साक्सेस जाथों आरो मेट्रिक परिखाखौ मोजाङै मोजां होलांनो हाथों आं बेखौनो भगबाननाव आर'ज गाबबाय इसोरनाव आर'ज गाबबाय आल्लाहनाव आं आर'ज गाबबाय बिथांमोननि एग्जामा जाहाथे साननाय बादि साक्सेस खालामनो हायो